दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गायसननाय सान आरो बे सानाव आं गिबियावनो गासै बर' माहारिनि गेदेमा नोंथांमोनखौ रायजो राजा फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। दिनैनि सानाव 52थि जे गायसननाय जि मोनसे गोथार सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो जोंनि जि मुंख्लं गेदेमा बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनाय, लोगोसेयैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी, कनकेश्वर नार्जारी बिथांमोनखौ आरो गुबुन गुबुन जोंनि आफादगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि जालांनाय मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ नि मुङै बिबार बावनाय बे हाबाफारिफोरखौ लादों। लोगोसेयैनो जोङो मोनसे सावरायमेल लादों आरो 3 बाजियाव दा जि हाबाफारिया जाबाय थादों बे जाबाय मोनसे रड मार्च आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोङो जि मोनसे हाबा मावबोबाय बिनि मोनसे गोसोखांथियाव आरो बे मोनसे गोग्गानाय आरो बे मोनसे दावगानायनि नेरसोन हिसाबै जोङो गासैबो जिल्लानि हेडक्वार्टाराव 3 किल'मिटार रड मार्चजों बे हाबाफारिखौ लादों आरो नैबे क'क्राझार जिल्लानि क'क्राझार माल्टिपार्पास हायार सेकेन्डारिनि लांगोनानिफ्राय जोङो बड'फा चिल्ड्रेन पार्कसिम जोङो दावबायगोन। बिनि गुबै थांखियानो जाबाय जे माहारिखौ जों जेरैबायदि सिबिबाय, माहारिनि थाखाय बावसोमबोबाय, माहारिनि थाखाय आत्म बलिदान होबाय आरो बे आत्म बलिदान आरो बावसोमनायनि गेजेरजों बर' माहारिया दिनै बिश्व दरबाराव सिनायजाबाय। बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ आरो बे हाबा मावनायखौ जोङो साबसिनै आरो गोख्रोंसिनै राफोदसिनै खौसेयै मावलांनो हाथों आरो जोङो जाहाथे सक्ति मोननो हायो, गोहो मोननो हायो, बे मिजिंखौनो लानानै जोंनि मावथि फारिया जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोननि साहसखौ बांहोनायनि मोनसे नेरसोन हिसाबै दिनै जों बे हाबाफारिखौ लादों। दा बेखायनो दिनैनि बे बुब्लियाव गासै जोंनि बर' रायजो राजाया जोंखौ जेरैबायदि बोजबबाय, एबसुखौ जेरैबायदि हाबा मावनो स्कप होबाय आरो एबसुनि हाबा मावनायजों बुहुमाव बर' हारिया जेरैबायदि थांना थानो थाखाय खौसेयै जुजिनानै रायजो जानो थाखाय जि साहस मोनबाय, बेनि थाखाय आङो धन्यबाद बावदों। लोगोसेयैनो जोंनि जेंनाया दाबो जोबाखै आरो बेखायनो समाजाव हारियाव जायफोर आंखाल दङ, जायफोर जेंना जेंसि दङ, जेफोर जोंनि थासारिफोर दङ, बेखौ जोङो साबसिन हामसिन खालामनांगोन। सोलोंथाइखौ लानानै, समाजखौ लानानै दिनै माने जौ जुवा ड्राग्सनि बाथ्रा बेबो जोबाखै। फारसेथिं सान्थिनि बे बड'लेण्ड आरो आसामाव गोजोन थासारि गायसननो थाखाय जों जेरैबायदि हाबा मावदों, माखासे गाज्रि गोसोनि, गाज्रि सिन्तानि मानसिफोरा दिनै बेयाव असान्थि लाबोनो नागिरदों, बेले बेजे थासारि लाबोनो नागिरदों, जायनि थाखाय दिनै दा बे बिथांमोनखौ आं खावलायो बेबायदि थाखा फैसा लुथिनाय, थाखा फैसा दाबि होनाय, सिलाइ देखायनाय बिनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो, बिथांमोना बे हाबाफारिखौ जाहाथे मावा आरो सरकार आरो प्रसासनाबो बेबायदि हाबाफारिनि सायाव गोख्रोङै बेबस्था लानांगौ होननानै आं खावलायो। दा बेखायनो सरकारनि जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ जोङो रोखायै आबुङै मावफुंनो थाखाय सरकारखौ नारसिनलांगोन, सरकारखौ खावलायगोन, प्रयजन जायोबा सावरायगोन आरो जुदि राइट टाइमाव खम समनि गेजेराव जुदि आद्रा दफाफोरा जुदि मावफुंजायाब्ला जिखिनि मावफुंजाबाय 3 बोसोराव, बिनि थाखाय जोङो धन्यबाद होदों सरकारखौ, आसाम सरकार, भारत सरकार, बिटिआर सरकारखौ। नाथाय बे दफाफोरा जुदि सम मथे मावफुंजाजोबाब्ला आरो आद्रा जानानै थायोब्ला बिनि थाखाय जों खुनु कारनाव आप्र'च खालामनाय नङा आरो बिनि थाखाय जिकुनु लेभेलसिम जों थांनो गोनां जानो हायो। जों बिनि थाखाय गणतान्त्रिक आन्दलन धरनाबो होनो गोनां बाध्य जानो हायो आरो बे बाथ्राखौनो दिनै स्पष्ट बुंबाय। सिमा बारायनाया रोखा जानांगोन, जोङो माने कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलआ रोखा जानांगोन, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना रोखा जानांगोन आरो बाखि जिखिनि दफा दङ गासिबो रोखा रोखायै मावफुंजानांगोन होननानै दिनैनि बे गायसननाय साननि बे रड मार्चनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनो फोरमायबाय आरो सरकारखौ दाबि दैखांहरबाय। कनसेप्टआव जाया, 6 सिडुल माने बे कन्टिगुवास कनसेप्ट आरो बियो मोनसे फार्स्ट फेज, बियो मोनसे फुटप्रिन्ट, बे मोनसे सिगां आगान। दिनै गोबां रिएक्सन एक्सन जादों, बेखौ लानानै गुबुन गुबुन हारिफ्रा धरना होदों, बेखौ लानानै गुबुन गुबुन आफादफोरा दिनै माखासे माने जोंनि सायाव कनस्पिरेसिबो खालामगासिनो दङ। दा बेखायनो जोङो गोसोखौ दाद हमनानै
बै जायगायाव थानाय थासारि बा गुबुन गुबुन हारि हारिसा रायजो राजा दल संगठनजों जों सावरायदों आरो फैबाय थानाय समाव साहानि खोलाहानि जिखिनि आद्रा थाबावनाय गामि जिखिनि ओनसोल दङ रेभिनिउआनो जा फरेस्ट भिलेजानो जा फरेस्ट ओनसोलानो जा बेखौ आबुङै रोखायै सोनानै गहपुरसिम सिमुलुगुरिसिम सिमाखौ रोखायै क्लियार खालामनांगोन आरो कन्टिगुवास खालामनांगोन बेनो जोंनि मिजिं आरो बे लुबैनाय।